बाय जै बर' हारिनि। आं दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे गोदान टपिकआव नोंथांमोना जाय खोथाखौ सानाखै, जाय खोथाखौ गोबाङानो मिथियाखै, बे खोथाखौ आङो नोंथांमोननो टिपाइसन होनो नागिरदों। आरो दिनैनि सानाव जोंनि भारतबर्षआव मा फोरबो खुंगासिनो दं, बे फोरबोआ माब्रै जोनोम जानाय, थामहिनबा फाखुवा गेलेनाय, थामहिनबा दौल उत्सबा माब्लानिफ्राय फालिबोनाय जादोंमोन आरो दौल उत्सबनि मिथिगोनां माखासे थाथौफोरखौ जोंनि गोबां मानसिफ्रानो मिथिया। गोबाङानो राधा कृष्णनि मोनसे लीला गेलेनाय मोनसे फोरबो होननानै सानना लायो। नाथाय मोनफ्रोमबो फोरबोनि जोनोम जानायनि गुदियावनो मोनफा मोनफा जारिमिन थायो। थिग बिदिनो राधा कृष्णखौ बेस खालामनानै फागुन दाननि पुर्निमा अखाफोराव मानो जोंनि भारतबर्षआव आबिर गेलेनाय फोरबो, थामहिनबा फाखुवा गेलेनायखौ फालिनाय जायो, बेखौ गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया। नाथाय गोबाङानो आनला खानला राधा कृष्णनि अननाय एबा बोरखौ मोननो थाखाय फुजा खालामो आरो बेबादिनो गोबाङानो बे राधा कृष्णनि अननाय आरो बोर होनायजों गोबां बिथांमोननि साननाय हास्थायनायाबो जाफुंनायखौ जों नुनो मोनो। नाथाय दिनैनि बे कन्टेन्टआव आं नोंथांमोननो दौल फुजा, थामहिनबा दौल उत्सबा, दौल फोरबोआ माबोरै जोनोम जानाय, बेनि सायाव मोनसे थाखोमानानै थानाय जारिमिनखौ नोंथांमोननो आङो आंनि CSP advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननो खिन्थाना होनो नाजानाय जादों। मिजिंथि नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो गासै खोथाखौ फारि फारि नायलांगोन। आरो फाखुवा फोरबोखौ मानो फागुन अखाफोराव फालिनाय जायो, बेनि सायाव आं बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ मिथिगौ लाबोनाय जादों। दापर मुगायाव दुलाराय भारतआव कुरु, पान्चाल, महत्स, कुशल, काशी, मिथिला, मगध रायजो आरो कामरुप हादरानो गोनां हादरमोन होननानै जों बयबो मिथिगौ। गोदो गोदाय बे कामरुपनि राजथावनिया प्राग ज्योतिषपुर होननानै जों मिथिगौ। बे प्राग ज्योतिषपुरखौ जोंनि बर' फोलेरनि मानसिफोरानो रायजो खुंदोंमोन आरो बिमा कामाख्या देबिखौबो नारखो बुदाङानो लुफुंनानै होदोंमोन। आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे फोथायनाय थाथौ दङ, हामा, थामहिनबा गावनि न'खरनि मोदाय दावदाय एबा थानसालिखौ खुलुमाबासिनो बायजो मुलुगाव थांनो नाङा आरो न'खरनि मोदाय दावदाया बोराबोब्ला बे मानसिया बायजो मुलुगाव थांनानै माबा मोनसे खैदां खैफोद जाहैयो, माबा मोनसे खैदां खैफोद जाफैयो होननानै जोंनि बर' समाजाव फोथायनाय दङ। आरो गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा गावनि हारिनि मान इज्जतखौ सिफायनो हामा होननाय खोथा जों मिथिबोदों। आरो लोगोसेयावनो बैसो जानाय आइजोफ्रा सोरबा असिना मानसिजों थाबायफानो मोनै एबा थाबायफायोब्ला आरो सोरबा असिना मानसिजों थाबायोब्ला मोनसे हारिनि मान इज्जतआ बेजों थांफानाय बादि जायो होननानै गोदो गोदायनि बर' आइजोफ्रा आरो बर' समाजा, बर' बिमा बिफाफ्रा बेखौ फोथायना लाखिदोंमोन। दा आंनि दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय, फाखुवा खेलाखौ माब्लानिफ्राय गेलेनाय जाखो आरो बे फाखुवा खेला जोनोम जानायनि जारिमिनानो जाहैबाय जोंनि मंगलियान फोलेरनि राजा सदियाव रायजो खुंदोंमोन। बे सदियानि रायजो खुंनाय राजानि मुङा जादों भीष्मकमोन। बे भीष्मक राजाया सानै फिसाजो दंमोन। गिबि फिसाजोनि मुङानो जाहैबाय सनामुथि आरो नैथि फिसाजोनि मुङानो जाहैबाय रैमुथि। बे रैमुथिखौनो जोङो आथिखालाव रुक्मिणी होननानै बुङो। नाथाय सनामुथि आरो रैमुथिखौ लानानै राजा भीष्मआ खोब मोजाङैनो सदियाव रायजो खुंगासिनो दंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथाया जाहैबाय, जेब्ला द्वारकानि जोहोलाव कृष्णआ सा सानजा रायजोआव बेरायनो फैदोंमोन, दावबाय फैदोंमोन गावनि रौरोदोनखौ लानानै, बेरायै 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 जेब्ला कुन्दिल नोगोर फारसे फैनानै मोनसे थासारियाव बियो बे जायगायाव जिरायफैदोंमोन। आरो जिरायफैब्ला अब्ला बे समा सानसुथिरमोन। बे सानसुथिर समावनो रैमुथि सिख्लाया दुगैनो थाखाय गाव दुगैग्रा मोनसे फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन। आरो दुगै लोबै बियो गावनि लाइमोन बैसोखौ साखोन सिखोनै दुगै लोबै बियो जेब्ला गानस्लायनो थाखाय गावनि दख'नाखौ नागिरदोंमोन, अब्ला बियो नुनो मोनबायदि गाव दख'नाखौ जि जायगायाव दोनदों, बे जायगायाव दख'नाया। गैला, थामहिनबा गोमानानै दङ। बेखौ लानानै मोनसे सल' थामहिनबा मोगथांखोरजों सोमोन्दो थानाय मोनसे जारिमिन दं। बै समाव फांसे बिफांनि सायाव थामहिनबा गोजौआव जोहोलाव कृष्णआ, द्वारकानि जोहोलाव कृष्णआ मा बे रैमुथि सिख्ला थामहिनबा रुक्मिणी सिख्लानि दख'नाखौ खोदोम बिफां सायाव बियो बोखोनानै दोनहैदोंमोन आरो बेसेबांबा मिलौदो सिफुं दामनानै बे रैमुथि सिख्लानि गोसो गोरबोआव गाबखांनाय मोनसे सिफुंनि देंखोजों बेयो मुहिनि फोनांदोंमोन। आरो रैमुथि सिख्लाया बे मिलौदो सिफुंनि देंखोखौ संदानै दानै दानै जेब्ला गावनि दख'ना गिसिखौ गाननानै नागिरलाङो, अब्ला खोदोम बिफांनि सायाव जोहोलाव कृष्णआ सिफुं दामगासिनो दंमोन। आरो बे सिफुं दामनाय थिलियाव थांनानै रैमुथि सिख्लाया कृष्ण जोहोलावखौ नुहैदोंमोन। नाथाय गिबि गिबियाव बियो द्वारका नोगोरनि जोहोलाव कृष्ण होनना मिथियाखैमोन। जेब्ला रैमुथि सिख्लाया बे खोदोम बिफांनि गुदियाव सहैयो, अब्ला कृष्णआ गावनि सिफुं सुनायखौ दोनथ'नानै रैमुथि सिख्लानि सेराव फैदोंमोन आरो रैमुथिखौ सोंदोंमोन, "आइजो, नोंनि मुङा मा? नों बबेनि?" होननानै सोंनायाव बिसोर सानैनि गेजेराव खोथा बाथ्रा रायलायनाय जादोंमोन। रायलायनायनि गेजेरजों उनाव कृष्णआ गावनि सिनायथिखौ द्वारका नोगोरनि कृष्ण होननानै सिनायथि लानायाव रैमुथि सिख्लाया सोमो गोमादोंमोन। सिमाङावसो बा बायदि खोथा रायलायनायावसो कृष्णनि खोथाखौ आं खोनादोंमोन, दिनै आं जोहोलाव कृष्णखौ मोगथाङावनो लोगो मोनबाय। बेखौ सानखांनानै रैमुथि सिख्लाया सासु मासु जादोंमोन आरो लाजिदोंमोन। लाजिनानै बिनि समायना सान गोरलै बायदि महर मोखाङा जेरैहाय सुनैयाव बा गाइखेराव हालदै होयोब्ला जेबायदि रोमो गोमो समायना सावगारि रिफिखाङो, बेबायदिनो रैमुथि सिख्लानि मोखाङाव बेबायदि लाजिनायनि सावगारिया नुजाथिदोंमोन। बेबायदिनो रैमुथि सिख्लानि पुर्निमा अखाफोर बायदि गावदां महर मुस्रि, मेगन बेसां, खावलाय फावदुर, गुस्थि बालें, गन्थं जंजिर आरो बिनि रैरुब सोलेरनि महर मुस्रिखौ नुनानै जोहोलाव कृष्णआ सोमो गोमादों आरो जिउआव बे रैमुथि सिख्लाखौनो गावनि जिउनि लोगोरि महरै बियो सायख'दों। उनाव रैमुथि सिख्लाया जेब्ला कृष्णखौ कृष्ण होननानै, जोहोलाव कृष्ण होननानै मिथिनायनि उनाव रैमुथिया गावनि राजथावनियाव थामहिनबा बिफानि रायजोआव नुजाथिनो थाखाय आलासिखौ सिबिनाया सासे धोरोमसुलि आइजोनि खामानि आरो आलासि मानसिखौ बरायनानै गावनि रायजोआव लांनायाबो मोनसे धोरोम होननानै सानदोंमोन। जायनि जाहोनाव बियो जोहोलाव कृष्णखौ बिफाजों नुजालांनो थाखाय खावलायदोंमोन। अब्ला जोहोलाव कृष्णआ बुंदोंमोन, "आं माब्रै हारसिङै नोंनि नोम्फा राजा भीष्मजों आं माब्रै नुजाथिनो?" बेखौ सासु मासु खालामनायखौ दिन्थिदोंमोन। आरो इयुनाव कृष्णआ गाव बिफां सायाव बोखोनानै दोनहैनाय बे रैमुथि सिख्लानि दख'नाखौ हाननानै रैमुथि सिख्लानि रैमुथिखौ दख'नाखौ गानस्लायनो होदोंमोन। आरो गानस्लायखांनानै रैमुथि सिख्लाया गावनि दख'ना गिसिखौ गाव दुगैग्रा जायगायाव लामनानै गालांदोंमोन। उनाव रैमुथि सिख्लाया सानबाय मा, जोंनि बर' हारियावथ' बेबादि सोरबा असिना मानसिजों थाफायोब्ला बिमा बिफानि मान दाननाय जायो बा जोंनि हारियाव बेफोरबायदि मोना हामा, बेखौ गोदो गोदायनिफ्राय साननाय दंमोन। नाथाय बियो बेनिखायनो बियो आलासिनि सिगाङाव बेफोर खोथाखौ बुंब्लाबो मोनसे हामा मोनगोन साननानै, थेवब्लाबो आलासिया आलासियानोखा होननानै बियो खुन्दिल नोगोराव बिफाजों नुजालांनो थाखाय रैमुथि सिख्लाया बुंदोंमोन। नाथाय जोहोलाव कृष्णआ मा, नाथाय जोहोलाव कृष्णआ बिफाजों नुजालांनो मान्थि जायाखिसै, थामहिनबा गनायथि होआसै। आरो इयुनाव बियो मोनसे सोलो साजायनायदि कृष्णआ रैमुथि सिख्लाजों बिफाजों नुजालांनायनि सोलो बुद्धि खालामनानै रैमुथिखौ गावनि रौ रोथोनाव जिरायहोनानै बियो ओरैबायदि गावनि रौ रोथोनखौ सालायबाय जि रौ रोथोननि सालायनायनि जि दिग, बे दिगखौ रैमुथि सिख्लाया हमना मोनाखिसै। जेब्ला कृष्णआ द्वारका नोगोर फारसे रौ रोथोना फैयो, अब्ला मोनसे सुथि मोनखांनायसैदि रैमुथि सिख्लाया, "आ, बेथ' आफानि रायजो थामहिनबा खुन्दिल नोगोर नङा, नों आंखौ बावहाय मानो लाबोखो? बिराद इनाय जाबाय।" उनाव साना सानजा फैसालियाव दोबै दोबै लांबायमोन। दोबै लांनायनि इयुनावबो फिसाजो रैमुथि। सिख्लाखौ न' फारसे गिदिंबोफिननायखौ नुयैयाव भीष्म राजाया गावनि नायखांगिरि गणकफोरखौ लेंहरनानै नायखांबाय जे गावनि फिसाजोआ आसलथे मा जाखो आरो बियो बबेयाव थांखो, मानो गोमाखो। नायखांनानै मोनबायदि जोहोलाव कृष्णआ रैमुथि सिख्लाखौ दोनखारनानै गावनि दारखा नोगोराव लानानै थांबाय। आरो बे खोथाखौ गणकफोरनिफ्राय मिथिनानै राजाया खोब दुखु मोनदोंमोन। नाथाय राहा गैया, हिनजावनि फिसायाथ' सानसेबाबो मालायनि न' बारखानांगोन। बेखौ साननानै जेरावनो थायाथों मानो, आंनि फिसाजोआ सुखुआवल' रायजो मोनाथों, बेखौ साननानै भीष्म राजाया थादोंमोन। बेबादिनो संसार दिनफ्रा बाबेनलांबाय। बेबादिनो आतमंगला जानाय साना सफैबाय। बै समाव राजा भीष्मआ फिसाजोनो खौरां हरबाय आरो थान्दै दैथाय हरनानै जियानो जाला आयथा मंगलखौ सिफायनो थाखाय दारका नोगोराव थांनानै थि दिन बाराय खालामनाय जानायसै। आरो बै समा अब्ला दान खोमसि सममोन। बे दान खोमसि समाव बांसिन आइजोफ्रानो गावनि सिख्ला एबा लाइमोन बैसोनि धोरोम फालिनाय जि सुनाय बा जायखौ असमियाव मासिक जानाय एमसि होननानै बुंनाय जायो, बै समाव बियो एमसि जाहां जाहां जादोंमोन। बे गाव एमसि जाहां जाहां थामहिनबा गाव नि आइजोनि धोरोम फालिनाय सम जादों, बेखौ रैमुथि सिख्लाया मिथियाखैमोन। बेसेबांबा दोलै नोगोरै रैमुथि सिख्लाखौ कृष्णआ हाबा खालामनानै बृन्दाबनाव बेसेबां रायजो राजाफ्रा बेसेबां खुसिजों मुहिनि नांहाबना दंमोन। बेबायदिनो माला आतमंगला जानाय सम फैखो, बेखौनो बिसोरो पात्ता मोनाखै। उनाव जेब्ला रैमुथि सिख्लानि आतमंगला जानाय समा फैबाय आरो बे आतमंगला जानो थांनायाव बिजामादैया जामाय दर्शन, बिजामादैयादि दर्शन जाहैनांगौ, बे नेमखान्थि बादियै न'आव फैनांगौ। दा बै बुब्लियावनो मा जादोंमोन? उनाव कृष्ण आरो बिसि रैमुथिखौ लानानै भीष्मक राजानिसिम थामहिनबा आतमंगल जानो थाखाय बिहावनि न'आव फैनाय जादोंमोन। बै समाव रैमुथि सिख्लाया गावहानो देहायाव मा जादों मा बेरदों, बेखौनो बे उदिस लानो मोनाखैमोन। जाउनाव बियो माहेखिया जादोंमोन। बे माहेखिया जानायखौ बियो आन्दाज मोनाखैमोन। नाथाय फिसाय कृष्णआ लावखार गसाया मिथिदोंमोन बिजिनि देहाया गाज्रि। जाउनाव बिजिनि देहानिफ्राय, बिनि आथोननिफ्राय थामहिनबा थै गनाया सालु जाबोबाय थादोंमोन। बेखौ नुनानै कृष्णआ मा खालामबाय? लामा लामा बिबारनि, फिथाइ सामथाइनि बायदिसिना गाब फुनै फुनै बा आरो बिसिनि सिन्दुरखौ सारफाव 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 मा कुन्दिल नोगोरसिम फैदोंमोन। नाथाय रायजोफ्रा बा आतमंगल जानो फैनाय मानसिफ्रा मिथियाखैमोन कृष्णआ मा फाव खालामदों आरो मा जाहोनाव बिसिनि सिन्दुरखौ सारै सारै बेबादि दारका नोगोरसिम बेबादि रंजाबोखो। बेखौ साननानै उनाव रैमुथि सिख्लाया कृष्णखौ बुंबायदि नोङो मा फाव खालामनाय जादों बिदि होननानै। रैमुथि सिख्लाया जेब्ला गावनि फिसायखौ बुङो, अब्ला कृष्णआ बुंबाय, "रैमुथि आइजो, नोंहा नोंनि देहानि जि सुनाय सम फैदों, बिनि थाखाय आं बेबायदि फाव फेसनखौ खालामदों।" उनाव रैमुथि सिख्लाया बेखौ बुजिनानै जेबो बुङाखिसै। बेबादिनो जेबो बुङाखिसै। फारसेथिं मोनसे खोथा दं, बर'नि बर' आइजोफ्रा बा गोदो सिख्रि सिख्लाफ्रा दा राजानि फोलेराव मोसाग्रा दावगाग्रा बायदिसिना आइटेमनि खामानि मावग्रा सुबुं, सोरबा नायखांग्रा, सोरबा मोसाग्रा, सोरबा दावहा नांग्रा, बिदि राजाफ्रा फिसिना दोननाय थायोमोन। बेबादिनो मोसाखावरिफ्रा बे कृष्णखौ राजा भीष्मनि फिसाजो रैमुथि सिख्लाया गुबुन माहारिनि बामोन जालिया माहारिनिजों हाबा जाहैदोंमोन। हाबा जाहैनायनि जाउनाव बिसोरो मोनसे रिहार्सल खालामदोंमोन। आरो जेब्ला रैमुथि सिख्लाया गावनि आतमंलाखौ जानो फैयो गावनि रायजोआव, अब्ला बे मेथाइखौ खननो थाखाय मा खालामदोंमोन? बै बर' आइजोफ्रा गावसोरो थालिम खालामना दोननाय थामहिनबा रिहार्सल खालामखानाय बै बागुरुम्बा मेथाइखौ खननो थाखाय बिसोरो साखा-फारा जानानै दंमोन। आरो बेबायदिनो बिसोरो जोहोलाव कृष्ण थामहिनबा दारकानि जोहोलाव कृष्णखौ रैमुथि सिख्लाया मोजां मोननानै दोनखारलांनानै हाबा जाहैनायनि जाउनाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव। मा बिजिरथाय जादों बेखौ बेस खालामनानै बै कुन्दिल नोगोरनि बर' आइजोफ्रा मोनसे मेथाइ बानायदोंमोन। आरो बेबायदिनो राधा कृष्णनि जि लीला खेला गेलेनायनिफ्रायनो बर'नि बागुरुम्बा मोसानाया जोनोम जादोंमोन। दा बेनिफ्राय जों मिथिनो मोनो, मोनसे समाव जोंनि बर' माहारिखौ मा बुङोमोन? खुरात, उसुर, दानब बायदिसिना होननानै बुङोमोन। एक्सुवेलि साननो थांब्ला जोंनि बर' जोहोलावफोरखौ गोहोयै बोलोयै जेरावबो फेजेननो हायैनि जाहोनावनो माखासे जारिमिनगिरिफ्रा बर' माहारिखौ उसुर दानब होननानै बुंदोंमोन जानो हागौ। थारैनो बर'फ्रा उसुर दानब हारिनि मानसि नङा, बेखौ जारिमिन लिरगिरिफ्रासो बानायनाय। आरो बे जारिमिनगिरि फोरनि खोथाखौ लानानै बर'फोरखौ खिरात, उसुर, दानबनि फोलेर होननानै बुंनाय दासिमबो जों खोनानो मोनो। दा बे देउल फुजा थामहिनबा फाखुवा गेलेनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानैनो बे कृष्ण आरो राधानि लीला खेलाया गेलेनाय, थामहिनबा आतमंग्ला जानो फैनाय समाव जेब्ला कृष्णआ बिजिनि मासि जानायखौ बायजो मुलुगनि मानसिफ्रा मिथियै बादि खालामनो थाखाय बियो मा गावनि हिन्जावनि सिन्दुरखौ सारै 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 सारनानै, जाहाथे हिन्जावनि मासि जानाय खोथाखौ गुबुन मानसिफ्रा मिथिया, बे खोथाखौ खोमोरनो थाखाय, गाखोमोरनो थाखाय कृष्ण बेबादि फाव खालामदोंमोन। बेखौनो मानसिफ्रा मिथिया हसिया "हलि रे हलि हलि" होननानै रंजादोंमोन, मोसादोंमोन, दल दामै दामै कृष्ण आरो रुक्मिणी सिख्ला थामहिनबा रैमुथि सिख्लाखौ खुन्दिल नोगोराव बरायदोंमोन। आरो बे बरायनाय समाव खुन्दिल नोगोरनि सिख्लाफ्रा बानायनानै दोनखानाय जि बागुरुम्बानि मोसानाय मेथाइ, बे मेथाइखौ बिसोरो खनै खनै रंजा रजा मोसादोंमोन। बेनिफ्रायनो बागुरुम्बा मोसानायाबो जोनोम जादोंमोन। दा बे मोनफ्रोमबो जों बर'नि फोरबोफ्राव, मोनफ्रोमबो बर'नि मिथिं दावथिंफ्राव जों मिथिगौ, बर' माहारिनि बयनिख्रुइ देरसिन मोसानाया जाबाय बागुरुम्बा। बे बागुरुम्बा मोसानायनि मेथाइ जेरैहाय "बागुरुम्बा हाय बागुरुम्बा, जाब नङाबोला खुल नङाबोला थाबोरं हमनानै खावनानै लागौमोनखा हाय लोगोफोर लागौमोनखा, सेन सेन दाउसेन जों लागोआलाय दाजेन, गोसो होसार होसार रंजादे मोसादे हाय लोगोफोर, बागुरुम्बा बागुरुम्बा, दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिंजिरि लोगोफोर, बागुरुम्बा हाय बागुरुम्बा"। बे मेथाइआ बै समाव बै रैमुथि सिख्ला आरो कृष्णखौ बेस खालामनानैनो खननाय मोसानाय मोनसे मेथाइमोन। बेनिफ्रायनो बर'नि बागुरुम्बा मोसानायाबो जोनोम जादोंमोन। दा बे मेथाइजों लोब्बा लाफानानै फाखुवा गेलेनाय फोरबोआ बेबादिनो जोनोम जादोंमोन। गुबैयै बुंनो थाङोब्ला फाखुवा थामहिनबा आबिर सारनाय फोरबोआ रैमुथि सिख्ला आरो कृष्णनि आतमंग्ला जानायनि जानो बिहावनाव फैनाय समनिफ्रायनो बे फाखुवा खेला गेलेनाय, थामहिनबा राधा कृष्णनिखौ बेस खालामनानै जि लीला खेला गेलेनाय, बे खोथाखौ लानानैनो बे फोरबोखौ बै समनिफ्राय बेस खालामनानै बे राधा कृष्ण थामहिनबा फाखुवा आबिर सारनाय फोरबोखौ फालिनाय जादोंमोन। आथिखालाव बेफोर फोरबोखौ जोंनि बर'फ्रा गोदो गोदाय फालिनाय जायामोन, मानोना बे दौल उत्सबा गुबैयै जोंनि बर' माहारिनि नङामोन। थेवब्लाबो बे कृष्णआ, बामोन गसाइ कृष्णआ जेब्ला रैमुथि सिख्लाखौ खावनानै लांनानै जेब्ला रैमुथि सिख्लामोनखौ आतमंगलायाव बरायदोंमोन, बेबो राधा कृष्णनि जि लीला खेला गेलेनाय, बेयो जोंनि बर' माहारिनि मोनसे खावसे बाहागो होननानै आथिखालाव जों हमनानै लानो हायो। जायनि जाउनाव गुबैयै राधा आरो कृष्णनि लीलानिफ्रायनो बे आबिर सारनाय फाखुवा फोरबोआ जोनोम जादों। दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय, बे बुंथायनिफ्राय नोंथांमोना मिथिनो मोनबाय जानो हागौ, बर'फोरखौ अब्ला उसुर, दानब, रायखस बा मावजिनि उदैनिफ्राय जोनोम जानाय मोनसे जाथि होननानै जारिमिनाव लिरनानै दोनदों। अब्ला बर'फ्रा थारैनो जुदि उसुर मोनब्ला, बर'आ थारैनो किरात बंस'नि थामहिनबा उसुर फोलेरनि मानसि मोनब्ला। सासे गसाइ बामोन गसाइ कृष्णआ मानो बर'नि बर' फोलेरनि रैमुथि सिख्ला, जायखौ रुक्मिणी होननानै जों मिथिगौ, बे रुक्मिणीया जुदि उसुर फोलेरनि मानसिब्ला, गसाइ जायखौ जों आथिखालाव आनान गसाइ होननानै असमिया कमिउनिटि मानसिफ्रा बा बङालि कमिउनिटिनि मानसिफ्रा राधा कृष्णखौ इसोर होननानै सिबियो आरो जोंनि बर'फ्राबो लावखार गसाइ होननानै सिबियो, अब्ला साननानै नायदो, थारैनो जोंनि बर' हारिया उसुर एबा मावजिनि उदैयाव जोनोम मोनमारनाय जाथि नामा? दा सिगांनि सावरायनायाव आं बुंखादों, बर'फ्रा उसुर दानब फोलेरनि नङा। बर'आ दावहायाव जेना, गायनाय फुनाय, दानाय लुनाय जेरावबो बर'फ्रा आखा फाखामोन बोलोयै सोलेरै। बिनि थाखायनो जानो हागौ बर'फोरखौ दबथायनो हायियाव बै समाव महाभारतनि जुगफ्राव बेफोरबादि खोथाखौ लिरनानै गालांदों। आरो महाभारतनि जुगाव गोबां बर' जोहोलाव दंमोन। घटतकच दंमोन, नरकासुर दंमोन, जायखौ जों नारखो बुदां होनना बुंदों, जायखौ जों बोगदाद जोहोलाव होननानै बुङो। बिथांमोननि गोहो बोलोखौ नुनानैनो जानो हागौ माखासे सुबुंफ्रा बर'फोरखौ उसुर दानबनि फोलेर होननानै बुंदोंमोन। दा खोथाया जाहैबाय, दा फाखुवा खेलाजों सोमोन्दो लाफानानै आं माखासे खोथाफोरखौ नोंथांमोननो थिफायसन होबाय। जानो हागौ नोंथांमोना राधा कृष्णनि लीला थामहिनबा देवल उत्सबखौ मानो फालिनाय जायो? दा खोथाया जाहैबाय, देवल उत्सबखौ राधा कृष्णनि आतमंग्ला जानो फैनायानो आतमंग्ला जानो फैनायनिफ्रायनो बे दौल उत्सब एबा आबिर सारनाय फोरबोआ जादोंमोन। बुंनो थाङोब्ला रैमुथि सिख्लानि आइजोनि धोरोम फालिनाय, जि सुनाय जि खोथा, बेखौ बेस खालामनानै लाजिनायनिफ्राय बारग'नो थाखाय कृष्णआ बिजिनि गावदि सोलेराव गाज्रि जादों बा सोलेराव गावदि थै बोहैनाय लाइमोन बैसोनि धोरोम फालिनाय दा मिथिदों, बेखौ साननानै बिजिनि सिन्दुरखौनो सारै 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 द्वारका नोगोरसिम फैनायनिफ्रायनो, आतमंगल जाफैनायनिफ्रायनो बे आबिर सारनाय एबा फाकुवा खेला गेलेनाया जोनोम जादोंमोन। दा नोंथांमोना सोमो गोमादों जानो हागौ, राधा कृष्णआलाय माब्रै बर'नि जाखो आरो रुक्मिणी सिख्लाखौ या माब्रै बर' फोलेरनिमोन आरो बर'फोरखौ मानो उसुर होनना बुंदोंमोन? उसुरब्ला उसुरनि फिसाजोखौ मोदाय फोलेरनि मानसिया मानो हाबा लाफैखो? दा बेनिफ्रायनो बर'फोरा मोनसे सिभिलाइज मोनसे जाथि आरो सिभिलाइज जाथि, आलासिखौ माब्रै साननांगौ, बिर जोहोलावखौ माब्रै सननांगौ, बेफोरखौ रोंखा राखा जानायनि जाउनाव जानो हागौ सा सानजा रायजोआव बर'फोरखौ बेफोरबादि गोसोम दागो फुननो थाखाय माखासे जारिमिनगिरिफ्रा बेफोरबादि बदनामनि दागो फोनांदोंमोन। दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव लाबोनो सानला। आंनि कन्टेन्टआ जाहैबाय फाखुवा फोरबो थामहिनबा दौल उत्सबखौ माब्रै फालिनाय जायो आरो बे दौल उत्सबनि जोनोमा मा, बेखौ आंनि JSP advice 365 चेनेलनि गासै फोलेरनिसिम मिथिहोनो थाखाय आं दिनै बे नैबे नैथि दौल उत्सब फालिनाय दिनखालि आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आङो दौल उत्सब फालिनायनि सिगाङावनो बे भिडिअखौ नोंथांमोननो दैबाय हरनो नागिरदोंमोन, नाथाय आंनि माखासे एंगारहायै न'खरारि प्रब्लेमनि थाखाय आङो बे कन्टेन्टखौ नोंथांमोननिसिम आं लाबोनो हायाखैमोन। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आङो निमाहा बियो। मिजिंथियो आंनि भिडिअनि गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो बेफोर गासै खोथाफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांनि लोगो दिगो एबा बाहागि खुरमाफोरनो नोंथांमोना जा हायो शेयार खालामना हरोब्ला जानो हागौ राधा कृष्णनि लीला खेला गेलेनाय थामहिनबा आबिर सारनाय फोरबो दौल उत्सबा माब्रै जोनोम जाखो, बेखौ मिथिनो खाबु होनाय जागोन होननानै आं मिजिं लाखियो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि फिन गाहाम हामलायनाय आरो दौल उत्सबखौ बेस खालामनानै दि खालामनाय बे भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनो नाजानाय जाबाय। लोगोसेयाव नोंथांमोननि न'खर, नोंथांमोननि देहा सोलेर मोजाङैनो दं होननानै आं मिजिंथियो आरो बेबादिनो आनान गसाया मोजाङै लाखिबाय थाथों आरो नोंथांमोननि साननाय हास्थायनाया बे दौल उत्सब फालिनायनि जै जाफुंसार जाथों, बेखौ मिजिं लानानै आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारि।